खुलुमबाय गासिनिसिबो आंनि मदाराम अफिस चेनेलाव आरो फिन खेबसे गासिबो बरायबावबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। नैबे जों दा गुवाहाटि सफैनानै ब्रेकफास्ट खालामग्रो नागिरदों। दा जों ब्रेकफास्ट खालामखांबाय आरो लोगोसे नै दा जोङो केमेरा नागिरदो। जों केमेरा दखानखौ नागिरबाय दं, केमेरा लांनो फैदों नालाय बे नोंथांमोना नायलांबाय था, नुनो मोनगोन। नैबे गुवाहाटि सहर एबा गुवाहाटि सिटि नायदो लोगोफोर। थांबाय दं दा आं फंबाय साब्रै। मोनबाय जों दा जायगासिम, लोगोसे नै नायदो केमेरा दखानखौ मोनबाय जोङो। नोंथांमोना नुलांबाय थानो मोनगोन। नंगौना हमो आर्टेनानो लाखांबाय जों केमेराखौ लानानै दा न' फारसे आवगायलांनो थाखाय स्टेसन थांनो नागिरदों आरो लोगोसे बिनि सिगां न'आव थांनायनि सिगां जोङो प्लेनेटरियामखौ नायनो थांगासिनो जों दा। नोंथांमोना नायलांबाय था, नुनो मोनगोन मा मा दं प्लेनेटरियामाव। लोगोसे नायनो खेब नायनाय जायोब्ला गुवाहाटियाव फैगाफ्रोमबो नायनाय जाया, अब्लाबो बे नैबेनो जों जायगा सफैबाय दा प्लेनेटरियामनि जायगायाव। जों गुवाहाटि प्लेनेटरियामाव दा हाबनो नागिरदों। नायदो लोगोफोरा आंजों लोगोसे दङ फंबाय साब्रै। मा मा नुगोन इयावलाय? साइन्सनि बुस्थु दं। आं बाहाय दोनसै नामा? ओरै आरो प्लेनेटरियाम बाहाय दोनो बेलायाव मा भिडिअ लादो? गथ'फोर लाबोदों। रायज्लायनो हागौमोन ना? जोङो हाबोबा खोनादों, हाबोबा थाब हाबनांगोन, नङाबा स्कुलनि गथ'फोर बिराद। बर' आदाया अबेनिफ्राय? क'क्राझार। क'क्राझार मा जायगा? कारिगाव। अ माथो ओमफ्राय ओजोंनिफ्राय फैखादो आरो दा? ओजोंनिफ्राय फैखादो आरो? प्रग्राम दं नामा? दे जोंबो हाबहैनायनि। दैया गलायो ओरैसो आरो। प्लेनेटरियामाव हाबनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय था, नुलांबाय थागोन। नैबे नायदो मोनसे जों दा हाबनो नागिरदों इयाव। मा? लाइन लबा लगे इंग्लिश दं मारि बायो रुमखौ भीड़ मेरे राइडर से लाइन में खड़ा हुआ है अभी टिकट लेने के लिए। फंबाया बेसे खिथानांबायलै बोरमानि आथिं मोनजायो।
नुजालायबावो मानिबो नायदो गोबां मानसि दंफैयो बे जायगायाव लोगोसे बे क'क्राझारनि स्टुडेन्टफोर दंफैयो बेखौ नायनो थाखाय नै जों बे दा लाइनाव दङ लाइना जेन्ट्स आरो लेडिस गुबुन गुबुन दंखायो आरो लोगोसे नायदो बेयाव टिकेट प्राइसआ सासेयाव पार मेन 50 Cheers, जों हाबनो जोबोद दुखुनांथाव जों हाबनो मोनदिया बेयाव मानोना 135 ल' हाबनो मोनो खनसे देखायगासेयाव सानसेयाव खनबेसे देखायो बेखौ मिन्थिना मोना खिन्थु खनसे हाबगासेयाव 135 जोंल' हाबनो मोनो खिन्थु जों हाबनो मोनदिया दा टाइमबो जाबायमोन जोंनि ट्रेन गाखोनो थाखाय बेखायनो जोङो रिटार्न फैफिननांगौ जाबाय निमा बिबाय नोंथांमोननो आं बै प्लेनेटरियामखौ आं देखायनो हायैनि थाखाय गासै आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम गोजोननायखौ जासिबाय आरो बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों